साब डिविजन बिथिङाव बा बिथिङाव जे खालायनाय ब्लकनि बिडिअस दङ तारपरे नि बिएससी चेयरमैन रक दंबायो बिसिनि चेयरमैन रक दंबायो ओ एसडीएम नि जुरिडिक्शन खालायनाय रक जोंनि पंचायत समिति नि चेयरपर्सन बो दङ कोनि खयरपुर ना खयरपुर अल आगरतला गाव जगह पीसफुली विभिन्न लाइन डिपार्टमेंट ऑफिसर बो दङ बरबाय कक सालायखा अंकाय आं तो आनि एलाका गुरि दङबा गोबां मान एलाकाव जटा लेकी माने तंगनि कुरिंग तंगनि आबरंना किसा माथि साका जेरकम निनि ब्रिक सोलिंग रकरिंग तंगनि एडीसी हेडक्वार्टर संलग्न अनडेभलपिंग तंगनि दादापुर बिसि रकनि कक गारो कम्युनिटी हॉल करिंग तंगमारो तीन चारटा बिसि मिलिफानो काइसाफोर कम्युनिटी हॉल करै बरक तो सोशल लाइफ ना बिनि सामाजिक गोबां सामुं दं इनके निनि गैदरिंग खायनान फानथुं बा बरनि जिनि गोबां मा रिचुअल सामुरक दं यादिबा आबो हायराव पारावाइज खायनानि कोनो हल रकरै आबो नखर मा सालायखा इनके गोबां मा जागा जिनि दै बाय कुवागि थां तंमनि लैंडस्लाइडिंग तंमनि आ मेटर रक सालायखा इनके आं आसा खायो जिनि एसडीएम जे चार्ज तंनाय तिनि एडिशनल एसडीएम बो काहामनो रेस्पॉन्स रखा बोलते आं जे सामानो बो नोट खायखा आं आसा खायो लाइन डिपार्टमेंट नो बो परफेक्टली इंस्ट्रक्शन रुई आ सामुरनो दातिनो सेटल खालाय रवान सेटल खालायांके तो जों फॉलोअप मा खायनाय बनते समा सावनाय जिनि बिसिनि थेके जेटा प्रपोजल रहना नामनाबो जों रहनाय इनके मेन कक इनके जेटा क्रिमेशन सिमालंग जागाराव बरक संनानि थांके वातिरक फाके बरक डेड बॉडी आकरि रंनो फाइमा तंगाराव बरक बेलकन पेटिति अवस्था हैसि आब्रो आई हैव सीन इन माय कन्स्टिट्युएंसी एरिया हैसि आ घटनार आं नुखा सो आं बेलेखेनो आबनो माने पेथिटिक कंडीशन ने वान सका सो आबरनो बाइके ओवरकम खालायनि आबरनो सालायके गाय रीतिमतो जेटा चिनि लाइन डिपार्टमेंट नि बरो रक याखाबे चिनि साम खालायनि राव बरक गाइडलाइन थाका बाहाय बाहायके जोंनि बिसिनि थेके कासे रेजोल्यूशन थानो नांनाय निश्चय जागा नांखा आं रिकमेंड खालायनाय तारपरे मायके जों फॉलो अप माखायनाय तेब अपार लेवल माथलां इटा कासे मोस्ट इम्पोर्टेंट आबो हंकाय यांग चिनि खयरपुर कन्स्टिट्यूशन बिसिङो चारटे बिसि दङ बर्धमान ठाकुर हंकाय राधामोहनपुर वेस्ट राधामोहनपुर आ बिसि रंनि दीर्घदिन कासे बेलायखेनो बिराट एकटा प्रॉब्लेम अब अंके बंगनि डॉक्यूमेंटेशन खायना थांतेनि विशेष खायै पीआरटीसी जेफोर खायो आफोर अंके बंगनि बिसिनि बुमो ग्राम पंचायतनि थांगो बिसिङि काया जेमन बर्धमान ठाकुर पानो बर्धमान ठाकुर तो ओरिजिनल अब तो चिनी एडीसी नाम दारो अब तो बीसी किंतु कागज पत्र हमका अब ग्राम पंचायत नि काइफै बर्धमान ठाकुर ग्राम पंचायत को मैटर के बेलेखन सेंसिटिव आबनो तुई चिनी जनगण बेलेखन रिएक्ट खालाय तंगो बरो ओ मैटर बतिनो मीटिंग कासाका चिनी ओ जागानि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट तो जे सामन खालाय तंनाय अरजित बाबू बेनि नजर बतलां जाखा बो आनो सावाबो मीटिंग नि माइनर सो काखा ऑलरेडी पंचायत डिपार्टमेंट आबो अक कासायका आबो आं बरनि बिसिंतिनो आबो सेटल थुं आबां नायो गाय आबो बेलेखन सेंसिटिव नि तका चिनि बरक बेलेखन आपनति केवास हमेशा आं साजागि तका मैडम नोंसनो आबो जसके पनो माने दान खालायमारनाय आ ग्राम पंचायत नि तमन आपन बिसि खालायमारनाय आबो बुंति मानायछि पब्लिक डिमान्ड जों फुलफिल खालायनायनि बागै मा जाय तलायजों हामबाय।